Hello लोगोफोर welcome back to my YouTube channel JBDTS Family YouTube channelआव बयखौबो बरायबाय नोंथांमोन ओमफ्राय आङो दिनैहाय नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय आरो माने दिनै जोंहा पार्टी जागोन आरो फेमिलि दिनै आरो 2 तारिख नालाय ओमफ्राय आरो दिनै लोगोफोरनो गोजाङो नालाय गोजांनायखाय जेकेट गानना लादो आरो आं ओमफ्राय फुङावनो दुगैखायो जोंहा फुङावनो दुगैनायखाय नै गोजांसोबाय आरो गोजांसोबाय ओमफ्रायो नि जाबाय लोंबाय दाख्लैबो मावबाय थाबाय ओमफ्राय जोबा आरो खामानियानो जानायल' लोंनायल' ओमफ्रायो दायोहाय जोङो दिनैहाय लास्ट पार्टी नालाय थाबानो जाबाय ओमफ्राय गोजांसोदो आरो थोरनो अरनिफ्राय आं दासो फैदों ओमफ्राय माने हौवानो ओंखाम संदो आरो आङो दखानिनो बेहा दखान दं नालाय बिनो संग्रोनानै जाहोहरसिगोन आरो आङो इसको जलना है जलने दो जियो तो जियो ऐसे जियो जैसे खाओ पियो जियो पनिर फाजा ओमफ्रायहाय जोसा खामजों पार्टी जागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर स' बिदिब्ला इन्टारेस्टेड बानायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर आङो मोनसे फिथानि नै फिसालाजों खुख्लाब जाबाय आङो नै बिथिं फारनैथिंबो फिसालाया एकदम खेबलुबाय थै मोखांखौनो ओमफ्राय मोखां गाज्रि सायाव मोखांखौ आरो गाज्रिसिन खालामना होबावबाय आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोन मा बुंनो आरो नायलांबाय थादो जों मा मावगोन सबायखौ रुगासिनो नै ओमफ्राय मासरुमखौनो मोनबोआसै आरो दा लायनो ना मानो दा रानथाबजोब्बाय माथो सबाया रुनाय ओमफ्राय नै पनिर भाजायाव होनो थाखाय माबाबाय जिरबाय मटरखौ दुन्दिया लाना हायना दुन्दिया खाना फैदों आरो आं लोगोफोर बेयाव दुन्दिया खानो आरो आङो माथानो बेलेग जालांबाय आंनिया लाफा बारिया जानिया दुन्दिया खानोसै आरो आङो बिबार बार हाबा हामजानाय खेबफोरा बार रोदोम जानो हायो गराय आरो दुन्दिया लाफा दुन्दिया गराय जिरा बोना आरो साथाव नायसै लेथ्रा जायो खाना मबाइल नायगासिनो मबाइल होबासो न'आव थायो नै बिसोरो रेडि जाबाय आरो नैबे सातनि बिट गाजर बान्दा कबि बुट
दा सान्दुंद्राय जाबाय आरो एसे सान्दुंखौ जनोसै दै गुदुंखौबो थिखोबावाखै साहा दंबावोबा लोंनासो लानांसिगोनलै जाबाय दंमोनलै आंनो होलाय गिलासे गुदुं नङादां साहा लोंना लालायनोसै आरो नै ओंखामबो जाबावाखै जोङो ओंखामा रेडि मोननानै दङ ओमफ्राय गावबागाव थांजोब्बाय आरो दिनै रावबो गैलालाय माबा दोङो जों दोङो रावबो गैया होनबाय थायो जेनेबा माबा एफा गैला आरो माखासे गैला आरो ओमफ्रायो रायग्रा गैया होनलायदो ओमफ्राय बिहाव उन्दैयाबो आलासि जानो थांबाय आरो ओमफ्राय दा गैया नै पार्टियानो फिसा जों साथामल'सो जासिगोन ओमफ्रायो बिबोनांबो दङ बेहाबो दं आरो ओमफ्राय बेलेगाव ओंखारलांगोन खोमा ओमफ्राय दिनैबा मोसागोन ना मोसायाथाय र' सोंनि र' मोसागोन ना मोसाया बियो जालिया गाबोन मोसागोन होनदोंमोन आरो ओमफ्राय मोसागोन ना मोसायाथाय र' माबा जाथाराखै आरो साफा खालामजोब्बाय मालाय साफा नुबाय ने लोगोफोर ने नै ओमफ्राय आरो बिबार गायना होबावदो लारि लारि बैसागुनि मोजां नुसिगोन आरो जों बाजाराव थांनो मोनबालाय सफैयो मामलेटबो गैया नालाय ओंखायनो हाया गोसाल'सो हायो होनलायदो मिनिगासिनो बिखुनजोआ माबा देरलांबासो फैसाया लाइक खालाम होनबा साबसक्राइब खालाम होनथारा आरो ने हायबो होनथारा आरो माने लोगोफोर आंनिया फेमिलिफोरा माने ओमफ्राय नै इथिं दं आरो फिसालाखौ फुथुगासिनो फिसाजालिया इथिं आरो जों दङ नै साहा लोंना लानोसै आरो लोगोफोर फिथाजों ओमफ्राय दहाय फुङावनो लोंदों ओमफ्राय ओंखामबो उखैयाखै ओंखाम ओंख्रिया रेडि जाना दं आरो दायो ओमफ्रायो जाथ' आरो जों दानो दा उखैथारबा जागोन आरो ओमफ्राय बिहावाबो जालाङाखै बेहाबो स्कुल दं नालाय ओमफ्राय एसे गगा मोनदों आं नै ओमफ्राय फिसाला गिदिराबो थांबाय स्कुलाव दहायनो थांदों ओमफ्राय बिफायाखौबो एगार हरखांनो हाबाय आरो नोंथांफोरा नुखादों आंनि माबानायखौ ओंखाम ओंख्रि सोना हरनायखौ ओमफ्राय उन्दैया गेलेगासिनो उन्दैया गेलेबाय थादों आरो ओमफ्राय गोलैखांबाय बिराद गाज्रि गेलेखांबाय आरो दानिहाय ओमफ्राय बिबैजों थुलुंसि खाफानायावनो साइकेलाव गाखोना लानानै बिराद गाज्रि गोलैदों आरो नैस' लोगोफोर नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ स्किप खालामनाङा थांसिगोन इनिफ्राय थांसिगोन आरो बेबो बाहेरायाव ओमफ्राय हौवाफ्रा गैया जागोन आरो जों हिन्जावफोर गोजा जागोन आरो ओमफ्राय गोसो बायदि दिनै नै मावलुगासिनो मावलुदो बा दैलिक मावनायानो मावनाय आरो बा मागोनि सायाव बिराद मावबाय नै दाबो जोबा खामानियानो बा मावगासिनो ओमफ्राय आरो हासिब जिरनांबावोसो आरो हासिब 저거 딱 한 줄 봐. 여자. 저거 돼? 저거 먹으라. 헐리더는 가만히 좀 양. 우리가 생명 하면 일상 감정 별당 작는데 가져가시는 사세 하층 미니 가시네. 나 गोसोखांना मिन्दों मिथिला आरो गाव हारसिं मिनिलायबाय थादों 냠구가 턱턱 싸는데 이니 녹아서 피시는 소바 카레인 그렇게 잘라네 미니니까 땡큐 원래 고타오는 박나네 미 근데 땡큐 배랑아 ayo jusa kam nalai dini jusa kam dari kiri ini slip apa ini patah mana sih 5 menit mana aja terasi 5 menit benar ini arah ini aja salah lah beda udah tunggu dah ini dia loh dia semua di balik biji sampai slip karena sobai gelle noni mana ada sobai gelle ya pregnant bayi jalan bayi ini ya dia
Roda. Yang dose jona lansile. Oमफ्राय दा मा खालामो नायदोलाय लोगोफोर आरो नालाय ओमफ्राय नै आलनायाव जियानो गांसेबो गैयामोन ओमफ्राय नै माबाजोबना दोनबाय ओमफ्राय फिथा सावनायाव मुखुब बिमाया मैयानिफ्रायनो ओमफ्रायो दिनै आरो मा खालामना दोनो नै गथ'फोरा जाया हरैनिफ्राय गस्ला गानगासिनो सासेया नै मबाइल नायै नायै गस्ला गानगासिनो नै उनाव थाब जासिगोन मबाइला दोन सासेया होख्रावगासिनो नै उन्दुनायफोरा जायनि थिग गाबबाय बियो दा नै फिसा गोनांफोरनि बिसिनाय बिदि जायो ने सानै हौवासा गथ' नालाय ओमफ्राय एकदमबारे नस्थ' खालामजोबनाय आंथ' खर' गरम जाथारबाय लोगोफोर माथा गरम जाबाय बिसोरजों आङो जाला नै होख्रावगासिनो उन्दुनायफोरा जायो नै उन्दुनो होबाय थादो आरो आंखौ बिसिनायाव उन्दुनांगौनो ओमफ्राय उन्दुनायफोरा जायो बोरमा लायनो आङो फुथुजोबासै आरो गाबगासिनो दे दोनदो दे इसां लेथ्रा खालामजोबना दोनबाय नै बिसिनाया जि आलनायावनो गांसेबो गैला नै जियानो एकदम बोखाजोबना दोनबाय खनस्रांजोब्बाय आङो सेस आयौ माथा गरम खालामोलै दुब्लियावबो बोरमा लायनायाव थिग गाबबाय बियो बोरमाखौल' दिनै लायनो मोनलामोन आङो आं ओमफ्राय दा मा खालामबावगोन आं मिथिला आरो ओमफ्राय फिसालाफ्रा आरो मा खालामबावगोन मिथिला आरो खनस्रांबाय ओमफ्राय नै दंबावो आरो जियानो जि आरो बेथिंबो नायलाय सेस लेथ्रा खालामजोबो आरो ओमफ्राय नै ओमफ्रायो माबाफ्राबो जुथाफ्राबो गाला गिला खालामजोबना दोनो दसे हाबाबानो बिदि खालामो आरो बिमाया बायहेरायाव थाबानो ओमफ्राय फिसाफ्रा गेलेबानो बिदि खालामना दोनजोबो ओमफ्राय बादा होबाबो लाया आरो ओमफ्राय नोंसोरनि सोरनाबा फिसालाफोर दंबो बिदि खालामोना खालामा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथा हरबानो जाबाय आरो आंनिया फिसालाफ्रा सेस बिदि खालामजोबा आंखौ माथा गरम खालामो आरो ओमफ्राय दासो जाबस्रांना दोनबाय ओमफ्रायो नाय बेखौ ओमफ्रायो दा जाबस्रांना दोनबाय ना दा मोनायावनो बेखौ कमप्लिट माबाजोबगोन आरो ओमफ्राय आं माखा दोनगोन जाबाय आरो जिखौहाय ओमफ्राय गद्रेजावबो फुलखा ओमफ्राय बे बाक्सुआव सोबाबो ओमफ्रायो खस्थ' जायो आरो हानबाय थानो ओमफ्राय दंबावोसो सायाव ओमफ्राय बाक्सुआवलाय दोनजागोन ओमफ्राय बाक्सु सिङाव दोननाय जिया मारैबा मोनामोना ओंखायनो बायो आरो
ब्लाउसफ्राबो जिजोब्बाय नै एन्जरसो खुथिजोबखो नामा ओमफ्राय नै सेन्देलफ्रा सेन्देल आखाइनि ग्लभ्स ओमफ्राय मुजा एकदम आसखा मालखौनो सेस जारजाराव दोनो आरो नै आयौ नै इथिंबो दंबावोसो जियानो नै दुबो दंबावो नै नालाय खिथाबफोर लेखाफोरखौ माबायदि खालामना दोनो मिथिला आरो आङो मथायानो फाग्लिबायसो जाबाय लोगोफोर बिदिबा भिडिअखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो बाय लोगोफोर नै मोनलिलि जालायबाय आं माथा गरम जाबाय हि खननानैनो फाग्लि बायदि जालांबाय आरो लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर स' बिदिब्ला बाय गुड नाइट